गानफोरखौ खनजाया आरोखि बे बोथोराव ओंखायनो एसे मोजां मोजां रमान्टिक माबाफोरखौसो खननांगौ आरोखि दा एक्टर एक्ट्रेसफ्राबो माने फिल्मफोरखौ जाहाथे मोजाङै गायो माने एसे माबा खालामनानै आरोखि बांद्राय जाहाथे माने ड्रेस फिसा फिसा दागानथों आरोखि नङाबा सेंग्राफ्रा माने जावलिया जाजोबगोन दा बेखौ आङो खावलायदों आरोखि बै एक्टर एक्ट्रेसफोरखौ बांद्राय फिसा फिसा बे हिन्दीनिजों माबा तुलना लानो नाङा दे डाइरेक्टरफोरखौ आं बुंदों मानेखि ड्रेस फिसा गानहोग्रा डाइरेक्टरफोरखौ आङो माने सोबागोनसो बांद्रायबा दा दानि बे गोदान बोथोराव माने सेस जावलिया जाजोबगोनथ' फाग्ला बेबायदि बरगियाजों मोनसे माबानि आरोखि फुलारकान्ति फिल्मनि बियो सिगाङाव फुजारि होनगोन सेकेन्डआव अजय देबगान थार्डआव अमरीश पुरी होनजागोन ना रायजोफोर होमबालाय आं जागायनोसैबो फुजारिया होनसै आरोखि बे माबाखौ अजय देवगन को ये अच्छा हुआ बेटे तुमने त्रिशूल को नीचे गिरने नहीं दिया वरना इसका अपमान हो जाता है ये फुजारी आरोखि दाना अजय देवगना एसे थब्ब'बालाय गोदोना खायलें खानाया फोर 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 ओरै बिरना अजय बे एक्ट्रेसनि खाफालाव नांलायहैयो आरोखि सेंग्रा समनि दा गैला खानाया बोरायबाय खरलेब खरथेब जाजोब्बाय अजय देवगना बिनि गाराङा ओरैबायदि आरोखि मैं मछली जो अपने फायदे के लिए कुछ पे डाल रहे हो जो माँ को ना समझ पे हो वो मर्यादा क्या समझेगा बिदि जालायहैनोसै आरोखि ओमफ्राय दानिया अमरीश पुरी आनसै बेना थब्ब'बा गारमायानो थेरब्राजोबखायो इतनी मर्यादा तुम्हें जरूर समझता हो एक खून लगा हुआ ये त्रिशूल माँ के हाथ में नहीं रखना चाहिए बेयो जाहैबाय अमरीश पुरीनि आरोखि ओमफ्राय दानिया अक्षयनि ससियानसै आरोखि आं बेना बोगदावदाव गारमाया एसे फिसा गिदिर बानायबाय आरो बेस्रा जाजाया आरोखि गाव गोसोथोनायखौ बुंगोन बेयो अरे काजल मैं तो तुमसे बहुत प्यार करता हूँ ना काजल क्या तुम मुझे प्यार करता कि नहीं मैं तुमसे शादी भी करना चाहता हूँ काजल आई लव यू बे जाहैबाय अक्षयनि आरोखि मिलायदोंना रायजोफोर दा आङो बिदिब्ला आं शिबसारनिखौ ससे होनबावनोसै थियाटार मेनेजारखौ रायनायखौ होनसै आरोखि आङो ओरै होनगोन आरोखि बेयो मेनेजारखौ बुंसै आच्छा बे मेनेजार नोङो बे राव गैयै फावथिनायाव मा फाग्ला बे मोसाग्लांनायाव मानो ड्रेस फिसा गानहोयो फालाय सिख्लाफोरखौ बेबायदिबा आंखौ सोबाना हाथाय गहोगोन आङो हो बांद्राय गोदाव सोराव बेबायदि दासोलि नोङो कालसारखौ लाखिनांगौआ नोंनि आखायावनो खिन्थु एबारनिफ्राय मोजाङै जुदि ड्रेस ग्लोम दख'ना बायदि माबा गानहोआबा नोंखौ आङो सोबागोन फैसा गैयाबा आंनाव लांफैबानो जायोना बा फाग्ला बेबायदि माबा ड्रेस गानहोबाय नामा बे सेंग्रासा उन्दैफ्रा सेस जावलिया जाजोबगोन ओरैनो आंनाथ' फिसा दासो देरहांदों फाग्ला दाख्ला सोबाना हाथाय गहोगोन आंखौहाय एसेनोसैलै रायजोफोर दे